माने बै दाख्लै लोंलायनाय समाव थांखु थिमिया बेनाव थांफादोंमोन रा बेखौनो लाबोनोसो नागिरदोंमोन आं दाख्लै फैसा 10 थाखाखौ अरसिफ्लांगारदों आं सादा सानना जय कर'नाखि खुलुमहरबाय नोंथांमोन दिनै नोंथांमोनखौ आंनि दसर बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय दा मा बुंनो नोंथांमोनाथ' तामिल नुना जानांगौ मिथिखाबाय आं दा जोंनि जाखांफुनाय सासे बर'नि एक्ट्रिस करिश्माखौ मोनसे प्रेंक कल खालामनो नागिरदों आंबो मिथिया आरो माबायदि जालांगोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो आं बिथांखौ दा कल खालामनोसै फन मारिबाय আপুনি কল কৰি থকা खनसे ट्राइ नायबावनांसिगोन फनखौनो हमाखै बियो আপুনি कल खाफाला गाज्रि नामा दिनलाय नायबावनि खनसे আপুনি डायल কৰা নম্বৰটো বৰ্তমান ব্যস্ত बिजि जादों एक्चुअली बियो हरफिनदों आंनि आन्दासाव नायबावनोसै हेलौ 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 खोनाबायना हेलौ हेलौ औ बे करिश्मा ना औ बहा दं आंनो दे बहा दं नोङो हेलौ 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 औ खोनादों आं करिश्मा दे बुंलाय आतसा बहा दं नोङो This call is now being recorded आङो न'आव सोरमोनबा ओइ बाबा दंना बाबाया औ बाबा दङ दङ ना ओं दे बाबा दंबाबो नोंजों खनसे मोजां रायज्लायग्रोनि आरोना औ खबर सबर बोरै मागो दमासिनि मोजां आं हमनो हायाखै मानसिखौनो सोरखाय मिथिनाया उनाव जागोन देनाय आदसा खोन्थाग्रोबा दासान्दि मा खालामगासिनो बर्थमान दङ बिदिनो नोंसानि बाबाया माने फन हमैखाय नोंनाव हरदों आङो बाबाया आलासिफोर फैनानै दङ बेनिफ्राय न'आव नेटबो बारा मोजाङै मोनाना ओंखाय मबाइल नायाखै खोमा बियो बिदिनो माने दाखालि बावै लोगो मोनलायदोंमोन आरो गोबावजों खनसे नोंसा बाबाजों ओं बै माबानि मा होनोमोन बे सिंग्रा बोरिमाखाया औ बे दैमारि हटेलाव ए एसे जोङो लोगो मोनलायनानै गुजुनाय जाबाय थादों आंना मानोबा रायलाय होनलाय खालामबाय ओमफ्राय बबेनिफ्राय खालामदोंमोनबा र'दै माबा एसे डिस्टार्ब होबाय थादों आंना दा गय जानायखाय माने आंनि मेन टपिकआ जाहैबाय दाख्लै बावै जोंना माबा आंना थांखु मा जाबाय थाखोलै खोनाबायना खोनादो दे बुंलाय आंना थांखु थिमिया नोंसा बाबानाव थांफागारबाय मा जाबाय थाखो एक्सुलि आं कलखौनो खालामनो हायासै आं बेनो एसे मोजाङै खिथाना दोनखानि हेलौ खोनाबायना एबारो खोनाबाय दे करिश्मानि एसे गोजानाव दंना एक्सुलि खोनाबायना एक्सुलि आं करिश्माखौ प्रेंक कल खालामदोंमोन आंना टारगेटआ जायासै आं दसरथ ओमफ्राय मिथिदों नामा दा मिथिथ'वाखैबा नोङो नेट नाङाखै होननानै बेलेगाव रायलायो होननानै फनखौ होफिनबानो जाबाय आं हरफिननिनो दे एसे पानि खालामनो नागिरदों र' आङो
दे र' दसे दोनथ'दो नोंबो हरफिनगासिनो आङो हेलौ This call is now being खोनाबाय ना recorded. खोनादो दे एकदम नेटानो नाङा माथो नोंसाना जाना नेटखौनो मोननो नागिरा बुंलाय दा बबेखै दङ हा दा बबेखै दङ दोङो न'आवनो दोङो साला खिथा गारबायलै बियो मा होनदो खिथा गारबायलै बियो खोनायाखै आङो मा बुजियाखै मा खोन्थागारबाय इयो खिथायाखैना आं खोनायासैनो नामाथाय बाथ्राखौ ओहो माने बै दाख्लै लोंलायनाय समाव थांखु थिमिया बेनाव थांफादोंमोन रा बेखौनो लाबोनोसो नागिरदोंमोन आं लांफैबानो जाबायना आदसा बेखौ लोगो फैगोन ना फैला आंहा डिस्टार्ब जायोना थांनो दाख्लै फैसा 10 थाखाखौ अरसिफ्लांगारदों आं सादा सानना इदिसो जाहैबाय घटनाया आं खिथाबाय सानखादोंमोन साला मानोना आं नोंनि इउटिउब चेनेलाव बिदि फ्रेंक कल खालामनाय भिडिअ रायलायनायानो एक्सुवेलि चेन्ज जालांबाय आंनि आंहा माना आलासिफोर फैदों ओंखाम संदों खामानि मावगनो हायाखै नों आरो साला आंना जायासैना दा फेल जाबाय बहा दोङो बै दैमा सेराव फैलायदोंमोन आङो मिथिगौ माबा माने आङो फंसे बाथ्राखौ बुंना मुद खालामबाय थानो गोनां जादों माबा थांखु थिमिनि बाथ्राखौ मिनिखाब थायो बे मागोनि बेरायनो फैया बेरायनोथ' दानि सासे इसोरो फैदोंमोनलै अनेस दाबोना फैदोंमोन इसोरो मालाय जुनुला सिनायोना सिनायो इसानाव फैनानै मालाय गोगोम खाना खालामलांबाय जोंहानाव फैलायासै दे फै मालाबा ज'नो बेरायनो मालाबा थांनांसिगोन ओमफ्राय बोरै मिथिखो आंखो होननानैलाय नों खोनादो आं रायलायनायखो होमबा खोनायाखै माने आङो बाबा मोना आलासिफोरजों दङना बिसोरनो मबाइल होना थांनानै बिदिनो आं बिराद आलासि माने सानै साथाम बिदि बेलेग बेलेग ग्रुप फैदो आरो ना आलासिया ओमफ्राय आनैमोनबो फैदो ओमफ्राय बिदिनो आंनि लोगोफोराबो बेलेग बेलेग फैदों आरो ना बेनिखायनो खामानि मावख'नो हायाखै खामानि मावग्राबो गैखाया नालाय न'आव रावबो ओमफ्राय बोरै हमखो नोङो आं माने नोंनि माथोखौ एसे हमनो हादों आरो ना ओमफ्राय माने जाथावै बिदि खोथा बुंबाय थाबाथाय जायोना ओमफ्राय आं फ्रेंक कल खालामनाय माबाफोरखौबो नुबाय थाखादोंना ओमफ्राय आन्दाज खालामदों जेरैबाबो बेनो होननानै दे जायखिजाया चेनेला गोदानलै साबसक्राइब खालामनो खोन्थाहरलाय आं भिडिअखौ जेरैबाबो होखानोसै दे साबसक्राइब खालामनो खिथा दे जागोन दे थांखु टिभि मोनसे बायना हरगोन आं जाय साबसक्राइब खालामो जाय साबसक्राइब खालामो बिसोरनो थांखु टिभि गंसे हरगोनबो होनखानानै लाबाय आरोना आदसा दे बयबो कमेन्टआव लिरना होदो थांखु टिमिखौ नांगौना नाङा नोंथांमोननो चेनेलाबो गोदानसो जाहैबाय नालाय दे होमबा बेरायनो थांगासिनो मालाबा दे नाय दानिया लोगोफोर मा होनगोन इखो दा प्रेंकआनो केन्सेल जाबायना जायासै अब्लाबो नोंथांमोना चेनेलखौ गोदान हिसाबै जिखाव होदो साननैसो उनाव सोरनिखौ लाबोनो हालायो नायनोसै दे अब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों